एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। नाम्बार 1 आनलक 3आ गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो बेवहाय गोबां नेमखान्थिफोरखौ होनाय जादों। बेफोर नेमखान्थिनि मोननैसो आं नोंथांमोननो खिन्थागोन। जिम आरो य'गाखौ 5 आगस्तनिफ्राय खुलिनो हागोन, नाथाय फरायसालि, सिनेमा हल, थियेटार बायदिफोरा 31 आगस्तसिम बन्द' थागोन आरो हरनि कार्फिउ होनायखौ बोखारनाय जाबाय। माने कार्फिउ गैलिया, नाथाय जायफोर जायगाया कन्टेनमेन्ट जनआव दं बेफोर जायगायाव लकडाउनआ थाबाय थागोन होननानै खौराङाव मिथिनो मोन्दों। नाम्बार 2 माराठी मुंनि सावथुननि सासे फाव दिन्थिगिरिया गावखौनो बुथारना लादों। बुथारना लानाय फावगिरिनि बैसोआ 32 बोसोर बैसोनि आशुतोष बाकरे मुंनि, नाथाय गावखौनो मानो बुथारना लाखो दासिमबो रावबो मिथियाखै। माराठी मुंनि सावथुननि सासे फाव दिन्थिगिरि मुङा आशुतोष बाकरे। नाम्बार 3 1 आगस्तनिफ्राय गारि मटरनि बेसेना खम जानो हागौ होननानै मिथिनो मोन्दों। IRDAI नि गोदान नेम बादियै 1 आगस्तनिफ्राय गारि मटरनि बेसेना खम जानो हागौ होननानै मिथिनो मोन्दों। IRDAI नि गोदान नेम बादियै। नाम्बार 4 काछारआव गुबुन हादरनिफ्राय जुनारफोर खावना लाबोनानै हमजाबाय। खावना लाबोनाय जुनारफोरा जाबाय 3 केंगारु, 3 खासेव, 2 मोख्रा आरो 3 माकाव बाथ' लाबोदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों, नाथाय जायफोर लाबोदोंमोन बिसोर हमजाबाय। नाम्बार 5 गोदान सोलोंथाइ खान्थि निउ एडुकेशन पलिसि बादियै भारत सोरखारा 10+2 खौ सोलायनानै 5+3+3+4 खालामबाय। बे खान्थिखौ 2021 मायथाइनिफ्रायनो जागायनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बेवहाय HSLC आरो HS आनजाद आरो थाखोआ थानाय नंला। गोदान खान्थि बादियै अंगनवाड़ीनिफ्राय थाखो 2 सिम 5, थाखो 3 निफ्राय थाखो 5 सिम 3, थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिम 3 आरो थाखो 9 निफ्राय थाखो 11 सिम 4 खालामनानै थाखो रानना होबाय। बेवहाय HSLC आरो HS आनजादा जानाय नंला।